आरो जाहैलायबाय थारमाने जोंनाव गोबां बिमाफ्रा मोनसे जाहैबाय बेखौ देखायथावनाथ' देखायथों माने जिबनाव दाजाथों मानसिफोरनाव बे आथिङाव गाजोल हाबबा माबा मोनसे बिदिनो गाज्रि पयजन हाबोबा बेबायदि बेमार जायो ओंखायनो बायसान्स गाजोल हाबोबा एसे माबा बिजिखौ लानांगौ आरो जेला आलासिया फैयो सिनायानो एसे माबा होनगोन आरो न'नि मानसिया बुंबाय ओइ फाग्ला आलासिया खालु आदैयाव सोलाबगोन आरो जुदि सिखावबा दाखाथिबा बे हर जेराव बिराद मोसौ खावो बेखौ बेबायदि सोंबाथाय मोनथिखादो मोसौ सिखाव फैबाय दा एसेबां फैजोब